Đây cái thằng ôi có cái gì lằng nữa gầy ra này. Anh ấy biểu là này, nó cả cái nào rồi này. Ra, ăn đi thằng ơi. Nâng lấy thanh cho bị thằng nó nữa 하지라 mong em thằng nó. Nông so. Một thằng không thà bra. Vui xôn ra. Đuôi so. Đuôi so mà nó thanh treo. Mình sẽ ăn cái gì? Mojang petenara. Này. Petenara. Mojang. Mojang. Khang nan lại mari chắc còn. Siêu chỉ cần thịt và bây giờ ốp sầm màu. Ini biar postayau kuntal jayuk. Surabaya 50 kuntal Surabaya 40 kuntal Surabaya 70 kuntal Surabaya 80 kuntal Surabaya 90 kuntal Surabaya 100 kuntal 타요. 벨레 타요 아르 비프로 Surabaya 맞은 것들을 팔아 100 kuntal 타요. कोई पूरा मजां जानांगौ कोई मजां जायाबा जानाय नङा दा बेखौ माबायदि लांगोन बेखौ साया सायालै जेबो मोना जोङो बेसांबाबो हायो बेबायदि लाङो बेसांबाबो लांनो हागोन नोङो बे गया ओरैनो गायालाफानो ओरैनो हारसिं खारदों बे देलाय बे गया ओरैनो गायालाफानो माने हारसिं खारदों बे मिथिया बेखौ गायाखैना माने रज'दोरे हारसिंनो फिथाइ सिरिनायावनो हारसिंनो ओंखारदों आरो बेयो ओंखारदों ओंखारदोंथ' र' बेखौ गायथाराखै हारसिंनो जादों बे हारसिंनो जादों मावाबालाय आरो मानोथो रज'नो बेलाय रज'बाय मोजां जाबाय आशीर्बाद जाबाय गायनांला आरो हारसिं जाबाय इसोरा होदों माहाजोन जानांगौ होननानै गोजौनिया हरदों गोजौनिया हरदों नंगौ दा माहाजोन जानांगौ होननानै एलाय ओंखारबावदों नोंखौ अनदो रे गायनायफोरालाय इथिं दङ नोंखौ अनदों गोजौनिया गायनाया बबेथिं दङ गायनाया आंथ' नुवाखैना गायनायालाय इथिंसो दङ नों गायनाय दायो नोंथ' खबर लागोन बिथाङा गयखौ खालायगाव लांगोन 1 कुइन्टेलाव बेसेबां माबा 4250 नंगौ दालाय दा लांनाया 4000 होलाङो आरो नंगौ ओमफ्राय मावनायफोरालाय खैजोन दङ बेयावलाय दोङोलै 15 जनसो 15 फाननाया 3 हग्राफोरा अबेनि बाथाबारिलै बाथाबारिनि ओमफ्राय मा बर' गोजा बर' ओमफ्राय लकेलनि गोजा उनिल दोङो मालिकआ खैजोन दङ सानै आरो नोंलाय आङो हाजिरासोना मालिकआ बे आरो टेनसनाबो हाजिरा आंबो हाजिरा नंगौ दे जाबाय दा दालाय नोङो हाजिरा मावनायनि थाखायदों मा हिनजाव गदाय लागोन नामा बेखौनो सानदों आङो बिदि सानबाय हादों हिनजाव गदाय लागोन होननानै अबेखौ लागोन अबेनि सावताल ना माबा सावताल